ना सोरबा सिनायो नामा फाइटार नानो आयौ खुगाया इदिसो बाजै सिङावसो आदारसो नायदो खरा मारियाव फाइटार ना सोरबा नामा Hello लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो and welcome back to my YouTube channel. ओमफ्राय दिनैनि माबाखौ आयंआ बुंनो हादों बायाव थांनो नागिरदों आयं. खुलुमबाय रायजोफोर दिनै आङो मागो दमासि नालाय आंनि जोनोम न' माबा जाबाय जोनोम न'आव थांनायदों आरो जोनोम गामियाव बेयाव जोंहा दिनै गासै न'खरनि ज' जाजोबगोन आंनि आदानि फिसाजो हरनाय बिसोरबो गासै फैगोन बिजामादै फिसाजो आरो बेवहाय जोंहाबो बिदा फंबाय गासैबो थागोन बागि जुगि गासैबो माने थागोन दिनैनि दिनाव जोङो थारमाने मागो दमासिनि जों गासैबो थारमाने बिजामादै फिसाजो बाय बाहागि आदा बाजै सब लोगो नांना जोङो बोथिसे ज' जालाय नागिरदों आरो ना बोसोरनि खेबसे बेनि थाखाय जोङो नै दा थांगासिनो दङ दिनैनि ब्लगारखौ माने आयंखौ बायसा मोनना लाबाय आङो आयंनिसो ब्लग खोमा दिनैनिया आयंनि ब्लगावसो ओंखारनाय बायसा मोनबाय आं गावखौनो ओमफ्राय जों दा दिनै थांगोना मा होनोमोनलाय आयं गामिया नोंसिनिया जोंनिया धमधमा खरामारा धमधमा नलबारि गोलैयोना नलबारि धमधमा मा गामि खरामारा जों दा बेवहायनो थांगासिनो आरो लोगोफोर मागोनि मालाय दिनै जयैनो जालायोनो आरो आयंमोना ओमफ्राय जोंहानि आयं बुरिया माक्सा मानि आयंनिया माबासो फ्लेगनिसो आयंआ माबाया भट होनायो माबायाव इलेक्सननिया सरकारा होखायोना भट फानहोयो दाबो दोङो माने माक्सा इमान बरिया लोगोफोर जोंहानि आयं बोराया जोंखौ लानानै थांगासिनो दिनै गावनि जोनोम गामियाव जेरावहाय आयं बोराया जोनोम मोन्दोंमोन ओमफ्राय दायो बेयाव आयंनि बिदा बिबाजै गासिबो थायो आरो फिसा फिसौ ओमफ्राय आयंआ मास्टार साख्रि मोननाया गोबां बोसोर जाबाय नालाय ओंखायनो गरेस्वरावनो थाहैखाबाय आरो खनफ्रोमबो बोसोरावनो आयंआ मागो दमासियाव फैयो नालाय गावनि न'आव ओंखायनो जोंखौबो लानानै फैबाय आरो आयं मोनबायना नोंनि न'आ मोनबाय आग्लानि न' बोराय भगवान मागोनि खाना फैनाय लोगो लोगोनो जों नै नुफैबाय गासिबो माने दिनै गावबा गाव संनाय खावनायाव बेस्थ' माने सोरबाया ना एवदों सोरबाया बेदर ओमफ्राय दिनै गासिबो ज' जागोन नालाय आलासिफ्रा आयंमोनना आयंआबो दिनै बिराद खुसिमोन आरो दहाय फैनो टाइमाव गावनि न'आव फैनो मोनगोनखाय मावजिया मा सिनाव गाव न'आव फिसिनाय नामा न'आव फिसिनाय मावजिया एख' हामा ना आयौ आं बामनो हानाय नङालै गियो फिसेरगोन बामनाङा मा सिनाव गाव जि हरदो बामना मावजिया ओइ खनसेबो जि माखासे सैमा फिसा दङमोन मोनाव जाबानो मोनाव जाबा रागा जोङो
सिरि दरजा खेङि नागिरदो ओमफ्राय मा नागिरदो बिमा नागिरदो होननानिया बिमायाबो सोंबाय बाबु आबो मुवा बोरै बाबु बाबु मुग सबायो माबा होनो बिखो खालि होनो ने इखो गामिनिफ्राय खालि सबाय होनना बुङो इखो जेनेबा खाथि मांखोनि नंलाहाय माबानिया माबा जायो गोसोम जायो दा गोदाथो ला इसोरखौ लिंदो Ini kan sadar ada ni. Coba. Ladu semua. Salam dah, abu. Lalia. Hari ini kemana kecil lah, kita langgan lah ya, besok kita langgan. Mantap आं ओरैबायदि मिनि माने उदै साजोब्बाय लोगोफोर खोथाया जाहैबाय मा आयंआ माने बेस्रा गावखौ सोंजानो लुगैनायमोन जे बोरै गरेस्वराव थाहैखो बोरै बेनिफ्राय बोरै गाव जे गरेस्वराव बोरै सेटेल जाहैखो बेखौ माने जोंनो खोन्थागासिनोमोन आरो ओमफ्राय गासिबो जों खोनासंगासिनोमोन आरो भिडिअ लादों होनबाथाय माने ओरैबायदि मोजां मोनो बिसोरो आयंमोना खायसे माने गाज्रिसो मोनो हा भिडिअ लादों मादों होनबा खिन्थु आयंमोना बिराद सापर्टसो खालायो बिराद एक्साइटमेन्ट बिराद इन्टारेस्टिं आरो बिसोरो आं जि गोसो होना खोनासंखाबायहाय मानो होनबा आयंआ गावनि लाइफनि बाथ्रा गोबां खोथा बुंदोंमोन आं बिराद मोजां मोन्दोंमोन खोनासंनो ayo मा फाइटार नालै बेलाय फाइटार ना आयौ खुगाया इथिंसो बाजै आं दासो नायदो डलफिन खुगाया इदिसो लोगोफोर नाय सोरबा सिनायो नामा फाइटार नानो बाजै आंनो देखायदों हाथायदोंमोन आं बोरैबा सोरबा सिनायमोन नामा नै फाइटार नानो जोंनि इयाव दं फाइटार ना खरामारायाव फाइटार ना ओइ बाजै लानि बिबनां गोदोर लानि ओइ बाजै ओंखाम संबाय आयं फाइटार ना नोनिया नुफेराखै ना नायलाय बाजैया खिदां हाखराव मोनदो हाखराव ओइ आंनिया नायानिया ला aku din ha. Ini kamu. Ah. Mulu. Ini Ania ini kamera kedua. मा नाम देलाय खिथालाय नोंसिनिखौ देलाय आंनि नामा रेनिसान बर' आच्छा नोंनि एबार ओइ इदि बुंबा जाया नुजाथारनांगोन नोङो मानसिया इदि बुङो दे मोजां खिथा खाथियाव फाय रियान बर' मा बर' होनखो बुजियासै रियान बर' इनि नामा आच्छा इमान लाजियो नाम खिथानो जाबाय मा जादों दाउ बेदर जादों दाउ बेदर माने दाउ बेदरनि सफारि होनना बुङो बेखौ जोंनिया सफारि होनो बेनिफ्राय सोरनियाबा रिजेक्ट होनना बुङो जोंनिया सफारि होनो आरो ना थिग बाथ्रा होनदों रिजेक्ट माबा जागोन गुमै जागोन बेखौ आदा जागोन नोंसानिया आदा बाजैमोना ओरैनो संनाय खावनो आरो बेस्थ' जोबाखैनो आइटेमा आरो बेदरानो बहुद आइटेम मा दोङो देलाय दिनै दिनैया बयलार दोङो हांसो दोङो अमा दोङो ना दोङो
ओमफ्राय आरो मा दंबावोलाय लकेल दाउ दङ आरो बेखिनि आरो ना खोन्थाजोब्बायना आङो बयलार हांसो अमा ना लकेल दाउ मोनबा जानो मोनबा आइटेम जाबाय जोंबो जानोसै नै सपारि बाजैमोना फैयाखै माथो आयंआ जाया आयं नों जाया मानो आं बेदरखौ जाखायाखै गारबाय दे आपेखिखौ सं ओइ दानियाबो गोखा बारा आंनि बुरिया लोंनानै आं बै गाजा बानाय बिहावनि बाथ्राखौनो मानिलिया पिया जाबायबा थाबाय थासिगोन थैना थांबाबो नों लाबाय थागोन माला बाथ्रा सोनाया सोबाय थागोन आरो लाग्रोनाय बिराद जोंखौ मोजां मोनखायोमोन आरो जोंबो आनियानो बेलेग माबाफोरखौ मोजां मोनाबाबो जों आलासि खामजालांनाय मोजां मोनोमोन अमा जालायनोसै एबार ओंखाम जायै सिगाङावनो उदै बुंजोबसिगोन जोंनिया मेजेम जायोना दानिया जायो दे जायखिजाया मा अर गयाखै नामा रानि बानायनानै फानबाय थानाङा फुरफुरिसो फैनो गोसो जाबाय थायो थारमाने गोसो जाबाथाय आंथ' सिगां टाउनफ्राव मोनदोंमोननो आङो बोसोरनै हाट जोंनिया दा डिस्ट्रिक्टआ टाउनफोरानो जाबायना 2 लाख टाकायावनो बिगा मोनदोंमोन जोसा ओंखाम जानोसै सोर हांसो जाया राननाया जायो Ayong, nangnya mak? Nangnya mak? Nangnya nak? Bedor saya, besar. Ayong, sampai na? Oh जाबाय Desa. दिनै बिराद माने माबा जानानै जोङो जमायैनो जाबाय आरो ना आंनि बिहामजोफोर दोङो आदा दोङो बाजै दोङो गथायबो जोङो खौसे जानानै जाबाय दै Cigan. Deh sagrada ayong. Sagrada. दा बेलेगनिया आं जेरै स्कुलाव मावदों आफि र' आफि आं रेडि आं जेरै स्कुलाव मावबाय थादोंना अनसुमिखौ बिराद मोजां मोनो थारमाने सारनानिसिना माबासिना नोंनिखौ नों माबाखौ बर'नि बन होनांलाय लिंखौ मोनाखै क्या कर रही हो? ठंड लग रही है। ये क्या पहन रखा है तूने पैर पे? स्कूल का यूनिफॉर्म।
당근ang 낙성제라 싫다는 거. 아기 그들 문제. 아kamsi langna ba. No, contest. 아 벨레고 사는 거 고슬로 파냐 그부터 파냐 온들랑 온라. Nơi áp đèn nó thằng nơ nè. Bener. Biangnya ada gede thar. Pasti iukam. Mẹ bắt thằng bay vòng nó gà điếu. Video đừng khờ video khai làm nào. 능 사용하 소말라 랑드. Ketan bilang main yang sih kenapa? Ada kita nih pasti kita ini magu dong masih katai dari bawah pideng amni jenam zai kayau. दानिफ्राय जोङो गासैबो आंनि बिहामजो फिसा आरो ओमफ्राय आंनि आदाफोरनि फिसाफोर गासैबो ज' लोगो नांनानै जोङो मागो दमासिनि थाखाय जोङो जाबाय आरो थांनो ओंखारबाय आरो जोङो ना आदा माने फिल्मफोरखौ नायनो दा जों फैबाथाय मा टिभि दानानै नायगौमोन आंनि फिसाजोखौ गारि गिदिरसो लांनांगोन बासखौनो लाखा थांनो नागिरखादो बा दे